जोङो खोनाबाय थादों मबाइल खेवब्लानो जोङो एकदम इजराइल फेलिस्टाइननि दावहा मबाइल खेवब्लानो खालि इजराइल आरो फेलिस्टाइननि निउसल' नुबाय थायो बेनिखायनो बे फेलिस्टाइन आरो इजराइला बाइबेलाव जायगा मोनबोनाय एखे ओरैहाय न्यायगिरिनिफ्राय लानानैनो जायगा मोनबोनाय ओरैबायदि पुराना जायगा नैबे बाथ्राखौनो लानानै आं एसे फोथायारिफोरजोंहाय इसोरनि रावखौहाय सावरायगोन होननानै आं थामथिम खालामना फैदों दा आङो मोननैल' फरायगोन दिनैनि मोनाबिलियाव इसोरनि बाथ्राखौ सावरायनो थाखाय बेनो जाबाय न्यायगिरि 15 अध्याय 16 पद आरो 17 पद आरो सामसना बेबादि मेथाइ खनदों मासे गादानि हाखुवाजोंनो थाबज्लायनाय मानसिफोरखौ संहार खालामबाय मासे गादानि मोनसे हाखुजोंनो आङो हाजारसे मानसिफोरखौ बुथारबाय बेखौ बुंनानै बियो गादानि हाखुवाखौ गारहरबाय आरो बे जायगानि नामखौ रामात लेहि दोनबाय बे जाबाय हाखुवा हाजो इसोरा बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों दिनैनि इयुथ फेलोशिप मोनाबिलियाव सारा पृथिबियावनो नैबे दावहाया ओरैबादि गोसारदों दा निउज जार्नालिस्टफ्रा गोबां गियानि मानसिफ्रा बे दावहानि सोमोन्दै इजराइल आरो फेलिस्टाइननि सोमोन्दोफोरखौहाय निउसावहाय बेखेवनानै बुंबाय थादों निउसाव नायला बुङो फ्राय मेडियाफ्रा बुङो फेलिस्टाइनजों इजराइलजों बिसारु जानाया जेंना जानाया दिनैनि नङा 100 बोसोरनि पुराना होननानैहाय 100 बोसोरनि पुराना नाथाय जों बाइबेलाव फरायनानैहाय जों नुबाय न्यायगिरि बियो ओरैहाय जागायजेननाय ओंखारलांनाय हुदा बिजाब बिसान बिजाब एखे बे मोखांथाराव थानाय बेसेबांबा हाजार बोसोरनि सिगांनो बाइबेला जोंनो खोथायो फेलिस्टाइनजों इजराइलजों एखे नायज्लायनो हायै सुथुरखा हाजार बोसोरनि सिगांनो हिस्ट्रियाव बेफोर गाखोआखै बिनिखायनो हिस्ट्रियाव गैयैखाय सांबादिकफ्रा मिथियाखै गेदेर गोलावफ्रा मिथियाखै हिस्ट्रियाव थानायखौल' बिसोर बुंनो हादों 100 बोसोरनि पुराना बिसिनि सुथ्रुथा जेंना जानाया किन्तु जों बाइबेलाव फरायनानै दा जाय बाइबेल सारिखौ फरायदों बे जाबाय मा होननानै बुङो सामसना गादा हाखुजोंनो इजराइलफोरखौ 1000 जन बुथारनो हानानै मेथाइ खननाय बियो रंजानाय मेथाइ खननाय बाथ्रा दा एसे सिगांनिफ्राय नायोब्ला माब्लानिफ्राय सुथुर जाखो होननानै बुङोब्ला 1000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बाइबेला बेखौ खोथाखायो न्यायगिरि ओरै 13 अध्यायनिफ्राय नायोब्ला बेयाव सामसन जोनोम जानायनिफ्रायनो जागायनानैहाय जों नुनो मोनगोन फेलिस्टाइनफोरजों इजराइलफोरजों माबादि जेब्लानो पाप मावदों इजराइलफ्रा अब्लानो इसोरा गुबुन हादरनि आखायाव हगारखादों इजराइलफोरखौहाय जेब्लानो पाप मावदों मुर्ति फुजा खालामदों मोदाय दावदायखौ फुजा खालामदों अब्लानो इसोरा रागजोंहा बिसोरखौहाय महामारिजों सिथारदों दावहाजों सिथारदों हादरखौ गुबुन हादरनो हगारनायखौ जों फारियै नुबोयो थिग बिब्दिनो बै समावबो 13 अध्यायाव नायोब्ला इजराइलफ्रा गाज्रिथार आखु इसोरनिफ्राय गोजान जानायनि थाखायनो इजराइलफोरखौहाय फेलिस्टाइननो इसोर जिहुआ हगारनानै होदों सासन खालामनो 40 बोसोर फेलिस्टाइननि सिङाव थानांदों दा बे फेलिस्टाइननिफ्राय उदांस्रि होफिननो थाखाय जेब्ला बिसोरो फोरबोनियाव गिदिंफिनदों अब्ला सासे मानसि इसोरा मनुआ होननाय सासे मानसि जायनि हिन्जावा साग्रेमा बे साग्रेमा आइजोनि सायावनो इसोरा आरफाव फोथोनहरनानै सासे गथ' सारि जानायनि बाथ्राखौ रादाब होफैदों बे आरफावा रादाब होफैनाय बादि मनुआनि हिन्जावा साग्रेमाब्लाबो बियो सासे गथ' सारि जानो हादों बे जाबाय इसोरनि मिराकोल आरो इसोरनि परिकल्पनानि गेजेरजों इजराइलफोरखौहाय रैखा खालामनो थाखाय इसोरनि होनाय बिनिखायनो मनुआनि हिन्जावा साग्रेमा बियो गथ' मोनाखैब्लाबो बियो गथ' मोननो हादों जेब्ला गथ' मोनदों माब्रै खांगोन माबादि बिनोहाय गियान होनांगौ
आरफ'आ बिनो परामर्श होदों आरफ'नि परामर्श होनाय बादि इसोरनि बोसोन बादि बिमाया बिखौ खांदों खोथा फंसे बुंदों बेनि खानायखौ दासिन हो होननानैहाय खानाय सिनजानो नाङा सामसननि खानायखौ सिननो नाङा दा सामसना देरबोबाय जेब्ला देरबोबाय बियो बे जुदायारि हादरखौ 20 बोसोर सासन खालामदों फेलिस्टाइननि सिङाव थानाय समावनो सामसना 20 बोसोर जुदायारिफोरखौ सासन खालामदों बे समाव जेब्ला देरबाय इसोरनि परिकल्पना दंखाय बियो सासे बिर बादि जेब्ला गासै जाथायखौ नायगोन एकदम बियो जेब्ला थिमनायाव थांदों अब्ला मासे सिंहआ अरनो होसोबोदोंमोन बे सिंहखौ बियो बोरमा फिसा बादिल' सिथारदों होननानै लिरनाय दङ बेबादि इसोरा सिमसननि जिबनाव खामानि मावदों दा मोनसे समाव जेब्ला बियो जोहोलाव जाबाय मोनसे परिकल्पना खालामदों बियो फेलिस्टाइनफोरखौ बिराद डिस्टार्ब होबाय थादों बियो बुथारबाय थादों बियो मोनसे परिकल्पना खालामदों बे परिकल्पना ओरैबादि सासे फेलिस्टाइन नायनो मोजां हिन्जावखौ हाबा खालामदों किन्तु बिनि हाबा खालामनाया बिखौ लानो थाखाय नङा नाथाय फेलिस्टाइननि सायाव बियो गाज्रि हाबा मावनो थाखायसो परिकल्पना खालामनानै बे फेलिस्टाइननि आइजोखौ हाबा खालामनो थाखाय हास्थायदों बे जाबाय दलिलानि सिगांनि जाथायफोर बियो बे सिख्लाखौ हाबा खालामनो हास्थायनानैहाय बिफाखौ लानानै बिफाया बुजियाखैमोन मानो बियो फेलिस्टाइन हिन्जावखौ हाबा खालामनो नागिरदों इसोरनि परिकल्पना आरो बिनि मावनो नाजानायखौ बिफा बुजियैखाय एसे हेंथा होदोंमोन नाथाय उनाव बिफाया बेखौ गनायना लादों आरो बे सिंग्रिखौ बन्दोबस्त खालामदों बन्दोबस्त जेब्ला जाबाय उनाव बिनि हाबानि टाइम जानानैहाय बियो हाबायाव गेदेरथार भोज खुंदों बे हाबायाव भोज खुंनायाव गोबाव सम बिनि भोजआ सोलिदों बिनिफ्राय बियो 30 जनसो फेलिस्टाइन जोहोलावफोर गावजों रंजानायाव बाहागो लाहोदों ओमफ्राय बाहागो लाहोनानै बियो मोनसे समाव बे 30 जन फेलिस्टाइन जोहोलावफोरनो मोनसे फुलि होदों बे फुलिखौ जों बाइबेलाव एसे नायनानै सैदु पद बेयाव मोनसे फुलि होदों सैदु पद बियो होनबाय जागारग्रानिफ्राय एसे जाग्रा जिनिस आरो जर गोरानिफ्राय गोदै जिनिस ओंखारबाय सानथामनि गेजेरावबो बिनि मानेखौ आं जोहोलावफ्रा बिजिरनानै होनो हाया फुलि होबाय जागारग्रानिफ्राय एसे जाग्रा जिनिस आरो जर गोरानिफ्राय गोदै जिनिस ओंखारबाय बेखौ सानथामसिमाव बिसोरो बिनि एन्सारखौ होनो हायाखिसै बिनिफ्राय बियो जितु फेलिस्टाइन हिन्जावखौहाय बियो हाबा खालामबाय नालाय बिनिफ्राय ओरैबायदि एग्रिमेन्ट होदों नोंसोरो बेनि फिननायखौ होनो हायोब्ला आं नोंसोरनो गासै 70 खान मिहि सिनि गानग्रा आं नोंसोरनो दानहोगोन आरो नोंसोरो बेनि फिननायखौ होनो हायाब्ला आंनो होनो हायाब्ला नोंसोरो 30 खान आंनो मिहि सिनि हिफोर होनांगोन 7 दिन सम होदों 7 दिन सम होनायनि उनाव जोहोलावफ्रा पात्ता मोनाखिसै बेनि ओंथिखौ बियो मा बुंदों बेनि गेजेरजोंहाय थाखोमानाय बाथ्राखौ मिथियाखिसै दानिया बिनि हिन्जावा फिलिस्टिनि जानायखाय बिसोर बुरखायदों हिन्जावखौ बुरखायदों नाय नोङो बिनि बिहि जाबायला नों बिनिफ्राय आदाय खालामदो बिनि एन्सारखौ जोंनो खोथादो फिलिस्टाइन हिन्जावा सिमसनखौ बुरखायै बिनि एन्सारखौ बिदों नाथाय होआखै जाय खोथाखौ आं बिमा बिफानो खोथायाखै बे खोथाखौ आं नोंनो खोथानो हाया हिन्जावखौ बुंदों जोबथारनायाव 7 सान 7 दिन जानायसै फरायनायसै अब्लाबो बिसोर हायाखिसै अब्ला हिन्जावा गाबैनो 7 दिन जाबाय नोङो आंखौ अनखाया नोङो आंखौ सोलैखायो बिनिखायनो नोङो बिनि ओंथिफोरखौ खोथाया दे खोथा आंनोहाय बिनि ओंथिया मा जेब्ला सोंख्लाबदों अब्ला हिन्जावनो गासै फिननायफोरखौ खोथाबाय ओमफ्राय हिन्जावा हाखु दाखु बे 30 जन जोहोलावफोरनो खोथानानै होबाय जोहोलावफ्रा एन्सार होबाय
जेब्ला एन्सार होबाय अब्ला बियो ओरैबादि बुंफिनबाय 18 फुटआवहाय सिमसना बुंबाय बेरे मोदैनिख्रुइ बबे जिनिसा गोदैसिन सिंहनिख्रुइ बबे जुनारा बोलोग्रासिन सामसना बुंफिनबाय नोंसोरो आंनि मोसौ गायजों हाल एवामोनब्ला दानो नोंसोरो थाखोमानाय बाथ्राखौ बिजिरनानै होनो हानाय नङामोन। बै गोजौनि सोंनाय कुइसना बेबादिमोन जाग्रानिफ्राय एसे जाग्रा जिनिस आरो जर गोरानिफ्राय गोदै जिनिस ओंखारबाय। सोंनाया बेमोन एन्सारा बेबादि बेरे मोदैनिख्रुइ बबे जिनिसा गोदैसिन सिंहनिख्रुइ बबे जुनारा बोलोग्रासिन नैबेमोन। सामसननो बेखौ एन्सार होबाय। जेब्ला बे एन्सारखौ होबाय सामसना मा एन्सार होखो बिनि गाहायाव नोंसोरो आंनि मोसौ गायजों हालेवामोनब्ला दानो नोंसोरनि थाखोमानाय बाथ्राखौ बिजिरनानै होनो हानाय नङामोन। सिमसना थाल मोनबाय बिसोरनि एन्सार होनाया गावसिनिफ्राय नङा एखे हिन्जावनिफ्रायसो सोंनानै होदों। बिनिखायनो बियो बुंदों नोंसोरो आंनि मोसौ गायजों हालेवामोनब्ला हिन्जावखौ मोसौ गायजोंहाय तुलना बुंबाय नोंसोरो एन्सार होनो हानाय नङामोन। अब्लाबो सिमसना बेखौ एन्सार होनो हायाखैनो बे 30 जन जोहोलावफोरखौ मुरुन बुथारजोब्बाय आरोखि। बेबादि बियो किसिम किसिमनि खामानि मावबाय थादों फेलिस्टाइननि एगेन्स्टआवहाय मावबाय थादों बुथारजोब्बाय बे जोहोलावफोरखौहाय। बिराद गाज्रि मोनदों फेलिस्टाइनफ्रा बिजोंहाय फेर फाथिनो हाया बियो बोलोग्रा। बेबादिनो मा होनो फेलिस्टाइनफ्रा ज' जानानै जुदाय हादरखौ गाग्लोबबाय। जुदाय हादरखौ गाग्लोबनानै बेबादि लुथिं खालामनानै 3000 जनसो जुदायारिफोरखौ बिसोरो वार्निं होबाय नोंसोरो जुदि सामसनखौ जोंनो हमनानै हैयाब्ला नोंसोरखौ जोङो संहार खालामगोन। नोंसोरो सामसनखौ जोंनो खानानै है अब्लासो नोंसोर गगोन। बुंजानाय बादि जुदायारिफ्रा बिराद गोलाव काहिनिखाय आं बाइबेलखौ बुंबाय थाले। बुंजानाय बादि जुदायारिफ्रा उपाय गैया बिसोरो फोजोबस्रांगोन जुदायारिखौ। बिनिखायनो सामसनखौ बेंनानै 3000 जन जुदायारिफ्रानो बिखौ खादों। ओमफ्राय खानानै सिमसनखौ बुंदों नोंखौ फेलिस्टाइनफोरा जोंनियाव गिदों होननानैहाय। सामसना बेखौल' गिदों नोंसोर आंखौ सिथारगोन नामा होननानै। नङा जों नोंखौ सिथारा मानोना फेलिस्टाइनफ्रा जुदायारिफोरखौ राग जोंबाय नोंखौ खानानै हरनाब्ला बे फेलिस्टाइनफ्रा जोंखौ संहार खालामगोन। बेनिखायनो जोङो नोंखौ फेलिस्टाइनफोरनोसो खाना हरगोन जों नोंखौ जेबो खालामा। दे बिदिब्लालाय खादो। सामसना एकदमबारे दुरुं गोदानजोंहाय बिखौ खाख्रबबाय सामसनखौ। जुदायारिफ्रा ज' लानानै फेलिस्टाइनारिफोरनो हैबाय नै नोंसोरो सामसनखौ बिदोंमोन जों सामसनखौ लाबोबाय नोंसोर मा खालामदो। जुदायारिफ्रा हगारनानै गारबोबाय। जेब्ला हगारनानै गारबोब्ला सामसनाव इसोरनि जिउआ फैनानै ओरैबादि बोलो सिखारबायनो मोनसे खुन्दुंखौ थफ्लाखौहाय अरजों सावोब्ला हाथफ्ला जानायनि उनाव बे खुन्दुङा मा गुन थायो रुफु जेबो बोलो गैया बियो खुन्दुंनि थफ्लाल' थायो। बेबादिनो सिमसना गोख्रों गोदान दुरुंजों खाजानायखौ एखे खुन्दुं सावजानाय थफ्लाफोर बादिल' बस'नानै दाने बिहाथ' हमजानानै लांनायसो नालाय जेबो अस्त्र गैयैखाय बियो मा होनो मासे गोदान गादानि हाखु नैबे हाखुखौ मोनबाय। बे हाखुजोंनो बियो फिलिस्टाइनारिफोरखौ 1000 जन बुथारबाय। 1000 जन बुथारदों। नै बेबादि 1000 जन बुथारनानैहाय फिलिस्टाइनारिफोरखौहाय संहार खालामबाय। बे एसेल' गेदेर खोथा नङा। इसोरा फिलिस्टाइनफोरनि जेंना जुजिनो थाखायनो बे सिमसनखौहाय मनुवानि
न'खरावहाय बिखौ सारि जाहोखादों बिनिखायनो बेबादिनो इसोरनि बोलोजों बियो सोमोनांथाव बे खामानिखौ मावदों आरो बेल' नङा बिनि सिगां मोनसे जाथायखौ आं एसे गारबोबावबाय आं एसे बुंफिननो थाखाय हास्थायदों बेल' नङा 300टा सियालफोरखौ हमनानै सियालखौ जरा जरा खानानै सियालनि लानजायाव बनजार लागायनानै सियालफोरखौ फिलिस्टाइनफोरनि हाखानाय गम आरो मोनफ्रुनाय गमजों होहरनानै गासैबो फिलिस्टियारिफोरनि आबादफोरखौ गमफोरखौहाय सिमसना आद्रि खालामदों 300टा सियालफोरखौ हगारहरनानै बिसिनि मोनफ्रुनाय गमफ्रा खामजोबदों हाखानायाबो फानजाफ्रा खामदों आरो जायानाखि हायाखै बे गमाबो खामजोबनो गोनां जादों नै बेबादिनो फिलिस्टियारिजों जुदायारिजों एबा इजराइलफोरजों हाजार बोसोरनिफ्रायनो सुथ्रु जाखानायखौ नैबे न्यायगिरि 13निफ्राय 16सिम फरायला बेयाव बेसेबां घटना दं जों नुनो मोनो बेनिखायनो आङो बे रिसेन्टलि जाफुनाय जिनाखि इजराइल आरो फेलेस्टाइन जिनाखि गिथावथाव दावहा जादों इउक्रेन रासियाजों जेरै जादोंमोन बिनिख्रुइ अनेक गुन गोख्रोंसिन बे दावहाया संसारनि मानसियानो बेखौ गिख्रंगासिनो दङ माबादि बमा हगारगासिनो दं आरो माबादि गावगासिनो दं माबादि बेंनानै दङ दिनैसिमबो हाजार बोसोरनि उनावबो बे फेलेस्टाइनजों जुदायारिजों एबा इजराइलफोरजोंहाय सुथ्रु जालायनाया दिनैसिमबो गोमोराखै आरो बिनि उनावनो जों नायबावोला सामुएल बिजाबाव ओंखारबोनानै नायबावोला जुगनि उनावहाय शाउल राजानि समावहाय आरोबाव फेलिस्टाइनावहाय बिर उजिलायबाय बे बिरनि मुङा जाबाय गलेद बिरा बेबादि मोनसे रुजुजायै जों बादि मानसिजों रुजुजायै मोनसे सासे व्यक्ति बियो 6 हात 6 मु होननानै बुङो 6 हात बिखौ फुटनाव लाङोब्ला 9 फुटखा बियो 6 हात ना 9 फुट जायो फुटनाव लाङोब्ला अब्ला बियो 9 फुट गोजौब्ला बियो माबादि बिनि जङा माखुबादिनो माखुजों समान माबादि बिनि गाननाय बे गस्लाया फिथलायनि 70 केजि बिनि गाननाय जुथायाबो फिथलायनि गासैबो ड्रेसानो फिथलायनि माबादि गिथावथाव बे बिनि समावबो एखे जुदायाव हाबफैनानै 14 दिनसिम जाजेनबाय दावहाया 14 दिनसिम जेब्ला 14 दिन जाबाय जुदायारिजों एबा इजराइलजों फिलिस्टाइनजों बे समाव डेभिडनि बिफाया बिहा 3 फिसाज्ला देरसिनफोर बे देरसिना शाउल राजानि सान्थ्रिफोरजों गलेदजों दावहा नांनो थाखाय फिल्डआव दंहैखायोमोन डेभिडनि बिदाफ्रा बिनिखायनो बे दावहायावहाय दावहा फिल्डआव थानाय डेभिडनि बिदाफोरखौहाय जेसेया बा बिफाया माबोरै दं नायनो थाखाय डेभिडखौहाय जानाय लोंनाय मुवाफोर लानानैहाय थांदो नोंदाफ्रा माबोरै दङ दावहायाव खबर लायदो जेब्ला दावहायाव खबर लायनो थाङो अब्ला 14 दिन जाबायमोन जेब्ला दावहाथिलियावनो जानाय मुवाखौ दोननानै दावहाथिलियाव बिदाफोरखौ लोगो लानो थांदों अब्ला गोबां मानसिफ्रा खोथा सोलायदोंनो डेभिडनोहाय बेबादि मानसिया बियो राजाया बुंदों शाउल राजाया बुंदों सोरबा मानसिया जुदि गलेद बिरखौ जुदि बुथारनो हायोब्ला आङो बिनो आंनि फिसाजोखौनो हाबा खालामगोन बिनिफ्राय आं बिनो थोजासे धन सम्पति होगोन 101टा शाउल राजाया बेबादि जबान होदों रायतफोरनोहाय बे बाथ्राखौ सान्थ्रिफ्रा डेभिडनि खोथादों डेभिडना बिदिनो फारि सोंबाय थादों बे सोंफुनायावनो आरोबाव होख्रावै गलेद बिरा फैबावलायबाय फेलिस्टाइननि बिर जोहोलाव गलेद बिरा बे इजराइल एबा जुदायारिफोरखौहाय एटेक खालामनो फैबावबाय बे समाव बिदाफ्रा बिराद राग जोंदों डेभिडखौहाय एसे उन्दै नोङो बेबादि खोथा सोंबाय थाखो मानि नोङो बेबादि दावहाथिलियाव खालामबाय थाखो होनना बिदाफ्रा राग जोंदों नाथाय इसोरा बिजों लोगोसे थानायखाय बियो इसोरनि जिउजों सुफुंजानायखाय बे बाथ्राफोरखौ लानानै बियो बिदाफोरनि बे हेंथा होनाय रायनायखौ नांजायाखै
नाथाय बियो दावहा होनो थाखायसो बियो आवगायलांदों आं सर्टनै बुंनो थाखाय हास्थायदों सौल राजाजों बियो माबायदि रायज्लायदोंमोन आं बेखौ बुंबाय थाले नाथाय डेभिड लावखारा जेब्ला जों डेभिडनि सोमोन्दैहाय ध्यान खालामो अब्ला बिनि बैसोआ बै समाव लावखार नालाय 13 बोसोरसोल' जागौमोन बे बैसोनिल' मानसिमोन थेवबो बियो गलेद बिरजोंहाय दावहा होनो आवगायलांबाय सोमोनांथाव खोथा सासे लावखारा गलेद बिरजोंहाय दावहा होनो थाखाय जुजिनाया बियो गलेद बिरनि होख्रावनायखौ खोनानानैहाय गलेद बिरजोंहाय दावहा होनो थाखाय थामथिम जाबाय दावहानि सिगां बियो गावनि बोरमा मेन्दा गुमनायावहाय लाग्रा लावथि गंसे बिनिफ्राय खाथियाव थानाय मोनसे दैसायाव स्लिम स्लिम अन्थाइ थाइबा खननानै लायबाय होननानै सामुएल बिजाबाव फरायोब्ला बेबादि नुनो मोनगोन स्लिम स्लिम अन्थाइ थाइबा खननानै लायबाय बे अन्थाइ थाइबा आरो गावनि मेन्दा गुमनायाव लाग्रा फिन्जुर गंसे लावथिखौ लानानै गलेदनि सिगाङावहाय बियो आवगायलांबाय जेब्ला नुहुरबाय गलेदना सासे उन्दै गथ'आ गंसे थखन लानानैहाय गावजोंहाय जेंना जुजिनो एबा दावहा होनो फैनायखौ नुहुरबाय अब्ला गलेद बिरा बुंदों नोङो सैमाफोरखौ बादि आंखौहाय बेबादि थखन लानानैहाय नोङो आंजों जुजिनो फैदों नोंनि बेदरखौ आङो जुनादफोरनो दाउसेनफोरनो जाहोगोन गलेद बिरा डेभिडखौ बेबादि धमखिदों जेब्ला गलेद बिरा डेभिडखौ बेबादि धमखिबाय अब्ला डेभिडना बे एखे रावजोंनो गोथां इसोरनि मुङै समाय लानानै बियो बुंबाय आं दिनै बुङो नोंखौ सिथारनानै नोंनि बेदरखौ आङो जुनारफोरनो आरो दाउसेनफोरनो जाहोगोन बेबादि बुंनानै बियो गावनि फिन्जुरावहाय अन्थाइ थाइसे दोननानै जेब्ला बियो फिदिंनानै खुबैबाय अब्ला खुबैनायजों लोगोसे बे अन्थाइया गलेद बिरनि खाफालाव नांनानै गलेद बिरा हाव गोलायबाय जेब्ला हाव गोलायबाय अब्ला गलेद बिरनि थरुवालखौनो लानानैहाय डेभिडना बिनि खर'खौ दानस'बाय होननानै बुंदों दानस'खांनायनि उनाव बियो गलेद बिरनि थरुवालखौ बादायाव गालांनानै गलेदनि खर'खौ दिन्दां दिन्दां लानानै जेरुसालेमाव थाङासै होननानै बेबादि बुंनाय दं अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर आं बे मोननै जाथायजोंहाय बेखौनो खोन्थानो हास्थायदों दावहाया जागासिनो दंखाय गोबां मानसि गियानि मानसिफ्रा हिस्ट्रिखौ नायनानै 100 बोसोरनि बियो फुराना सुत्रु होननानै बुंदों नाथाय आं बाइबेलनिफ्राय नोंथांमोननो जाथायफोरखौ खोथाबाय दिन्थिबाय न्यायगिरिनिफ्राय लानानैनो हाजार हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो इजराइलजों फेलेस्टाइनजों सुथ्रुखामोन सिमसनखौ इसोरा फेलिस्टाइनफोरनिफ्राय रैखाथि होनो थाखायनो बेखौ मनुवानि न'खरावहाय जोनोम हरदों आरो गोबाव समनि उनावहाय बेबादिनो फेलिस्टाइनजों आरो जुदायारिजों बे जाबाय इजराइलफोरजों दावहा नांनायावहाय फेलिस्टाइननि बिर जोहोलावखौहाय डेभिडनि फेजेननायखौ जों नुनो मोन्दों बेबादिनो नेरा नेफेरा जुद्ध जाबोनायखौ जों नुबाय थादों दा बे माखासे जाथायखौ लानानै आत्मिक बिषयाव आं बेखौसोहाय थुलुंगा होनो हास्थायदों बिसोरो मानोथो एफाग्राब जेननो गोनां जादों आरो मानोथो सामायनो बिषयावहाय बिसोर देरहादों बिसिनि देरहानायफ्रा सोमोनांथाव दाबो इजराइलखौ नाय 85 सनावहाय 1986 सनावहाय 6टा हादरना बेंदिना जर्डान फेलिस्टाइन बिदिनो सोरगिदिं थानाय मुस्लिमफ्रा लोगो लानानै बिसोरो जुद्ध होदोंमोन 6 दिनावनो एकदम गंबा हादरखौ फेजेननानै इजराइलआ देरहादों बिसिनि देरहानायखौ नायोब्ला सोमोनांथाव दा दिनैबो गासै मुस्लिम हादरफ्रा 157टा हादर दं गासैबो लोगो लाबाय लोगो लालाबो मालाबा समाव फासयगासिनो दं मुस्लिमफ्रा 157लाबो मोनसे इजराइल 95 लाखल' 1 कौटिबो नङा जोंनि भारतना 1,35 कौटिसै नाथाय इजराइलनि मानसिया 1 कौटिबो नङा 1 कौटिनि गाहायाव माबोरै एफाग्राब सोमोनांथाव बिसोर देरहायो जेब्ला गथै हिस्ट्रिखौ आं एसे हिस्ट्रिखौ बुंबाय गथै हिस्ट्रिखौ गुदिनिफ्राय लानानै जेब्ला नायो बिसिनि देरहानाय आरो जेननायाव एकदम इसोरनि आखाइ दं नुबाय सासे सामायन' लावखारा डेभिडना
गलेट बिरखौहाय 9 फुट गोजौ गलेट बिर जायया नाखि एखे पिथलनि ड्रेस गानजोबो बिनि जङा माखुनि समाननो लावनायानो अब्ला माबादि गिथावथावमोन मामुलि लावखार फेजेनो इसोरनि आखाइ थानायखाय आरो सिगाङाव सामसना जेबो अस्त्र गैयालाबानो जेबो मोनैयाव गाद'नि हाखुजोंहाय हाजार मानसिखौ बुथारदों बे माबोरै जानो हागौ इसोरनि आखाइ थानायखाय जेब्लानो बिसोरो इसोरनि खाथियाव थादों इसोरा बिसोरखौ सोमोनांथाव बोलोगोरा खालामदों आरो जेब्ला इसोरखौ बावदों इसोरा बिसोरखौ थेर बेथेर सुथ्रुनि आखाइयाव खोख्लैदों मिसर हादराव बिसोर 400 बोसोर लेंबैनांदों बाबिल एबा बेबिलननि आखाइयावहाय जिसिया नाबिनि समाव जेरेमिया नाबिनि समावहाय 70 बोसोर इसोरा हगारना होदों पाप मावनायनि थाखाय आरो जों नुनो मोनबाय बेबादिनो सामसननि समावहाय बिसोरो पाप मावनायनि थाखाय 40 बोसोर फेलिस्टाइनाव हगारनानै होजादों जेब्लानो इजराइलफ्रा पाप मावदों अब्लानो इसोरा बिसोरखौहाय गेदेरथार निदानफोर लाबोदों जों गथै हिस्ट्रिखौ नायोब्ला एखे गिथाव सोमोनांथाव बिसिनि हिस्ट्रिफ्रा ओरैबायदि गिथाव गिथाव निदानफोर जादों जोबस्रांनायफोर जादों जेब्लानो इसोरखौ नागारदों बिसोर दङ ओरैबायदि गोसो गोरा मानसिफोर आरो बिसोर फारसेथिङै इसोरनि बासिजानाय फोरेल इसोरनि सायख'जानाय फोरेल बिनिखायनो बिसोरो जेब्लानो इसोरखौ गाबज्रिदों बिसोरो ओरैबायदि इसोरनिफ्राय रैखाथि मोनदों जेब्लानो बिसोरो इसोरखौ बावगारनानै मोदाय दावदाय खुलुमदों अब्लानो बिसोरा जोबस्रांदों दा नैबे फेलिस्टाइननि खोथायावबो न्यायगिरि आं एसे फरायनानै खोथाबावनि न्यायगिरि 13 अध्याय 1 बेयाव मा बुंदों मानो फेलिस्टिननि आखायाव थाङा बेयावबो रोखा लिरनाय दङ आं फरायनि इजराइलफ्रा फोरबोनि जेंना इनाय खामानिफोर मावफिनबावनायखाय फोरबोआ 14 बोसोर बिसोरखौ फिलिस्टाइनफोरनि सासननि सिङाव दोनदोंमोन जेब्लानो पाप मावदों अब्लानो साजा मोनदों जेब्लानो पाप मावदों अब्लानो बिसोरो साजा मोनदों मिसर देशनिफ्राय ओंखारबोनायाव 6,30,000 मानसिमोन 6,30,000 मानसिफ्रा फैयै फैयै जेब्ला कानान नोगोरखौ मोनफैबाय अब्ला गासैबो इसोरनि बोसोन सिफायनायनि थाखाय इसोरा रावखौबो सोआखिसै मुसियाबो गोरोन्थि मावनायनि थाखाय हाबनो मोनाखिसै 6,30,000 मानसिनि गेजेराव जसुवा आरो कालेब सानै मानसिल' हाबनो हादों अब्ला इसोरा माबादि संहार खालामदों इसोरखौ पाप मावनाय समाव 6,30,000 मानसिफ्रा हाबनो हायाखै बेबादि आरो जेब्ला जोङो वर्ल्ड वाराव नायो जार्मानिनि हिटलारा इजराइलफोरखौ ओरैबादि खस्थ' होनानै सिथारखादों मयबा थावजों सावथारदों मयबा गेसजों सिथारदों इंलिसाव 6 मिलियन 1 मिलियन इज इक्वल टु 1 मिलियना जाबाय 10 लाखखौसो इंलिसावहाय 1 मिलियन होनना बुङो 6 मिलियन ब्ला 60 लाख इजराइलफ्रा हिटलारजों बुथारजादों अब्ला एसे हिस्ट्रिखौ गोसोखांदो इजराइल मिसरनिफ्राय फैनानैहाय कानान नगरावहाय ओंखारबोनायावनो बिसोरो 6,30,000 मोन 6,30,000आव सानैल' हाबनो मोनदों अब्ला 6,30,000बो बिसोरो गासैबो थैजोबनो गोनां जादों इसोरनि बोसोन सिफायनायनि थाखाय दहम बेबादिनो बिसोरो बाबिलनो फेलिस्टाइननो इसोरा हगारदों जेब्ला बिसोरो पाप मावदों नाथाय आं बेखौला बुंनो हानाय नङा वर्ल्ड वारनि समावहाय हिटलारनि समाव हिटलारा माब्रै 6 मिलियन 60 लाख इजराइलफोरखौ माब्रै बुथारजाखो बेनि बिसयैब्ला आङो बेखौहाय आंनि तरफनिफ्राय आं क्लियार खालामनो हाया बिसोरो मा मावनानै बुथारजाखो इसोरनि बोसोन सिफायनानै ना मानानै आं बेखौ बुंनो हाले नाथाय बिसोरनि सिगांनि जिबनाव नायोब्ला बिसोरो बेबादिनो गोरोन्थि मावै जोबस्रांबोदों बिनिखायनो आङो दिनैहाय बे बाथ्राफोरखौ लानानै मोनसे सावगारि बे जाफुनाय जाथायखौ लानानै एसे गोसोखांनानै होबाय इजराइलनि आखल आखु माब्रै देरहाया माब्रै जेनना जेरिख' नोगोर बादिखौ बिसोरो जेबो खालामनाङाखै
जेब्ला इसोरा बिसोरजों लोगोसे थादों होख्रावगासेयावनो फेंफा सुगाफावनो गासै वालफ्रा बायब्रुजोबदों ओरैबायदि देरहासारनायखौ होदों नाथाय बिसोरनि जिउआव खनले खनले जेननाय आरो थैग्लुंनायखौबो होदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर इसोरा इजराइलखौ गावनो सायख'खादों बिसोरखौ बयनिख्रुइबो साबसिन मा होननानै बुङो द्राखा फिथाइनिफ्राय सायख'नानै जोलैनो दोननाय बादि इजराइलफोरखौहाय सायख'दों होननानैहाय बेबादि लिरनाय दङ बेबादि इसोरा सायख'दों सायख'नो जानाय बे जाथिया नाथाय पाप मावनानै दहम दहम जोबस्राङो जाथि हिसाबै हादर हिसाबै बिसोर गाग्लोबजाखादों जेब्ला बाबिलनावहाय बाबिलना गाग्लोबनायसै बाबिलन रायजोआ नबुखदनेस्सरा गाग्लोबनायसै जेरेमिया नाबिया खनले खनले रायथिबायदों गोसो सोलाय बे मिसा खोथा बुङो नंखाय बुंनानै जोंखौ गिखांहोयो बिनिखायनो बेखौ दैखर गारनायाव गारसनदों बिखौहाय जेरुसालेमनि लांगोनायावहाय फिखं बेदलाबजासे बुदों इसोरनि नंगौखौ खोथादोंमोन बेबादि इजराइल जाथिफ्रा अहंखारखाय बिसोरो गुबुननियाव सैनो गोनां जादों आरो बेबादिनो निर्दिष्ट व्यक्ति हिसाबै इसोरनि जेंना मावनाय इजराइलफ्रा न'खर हिसाबै व्यक्ति हिसाबै थैनो गोनां जादों बे माखासे जाथायनि गेजेरजों आं बेखौनो बे मोनाबिलियाव थुलुंगानो थाखाय हास्थायबाय इजराइलफ्रा जेरै जाथि हिसाबै हादर हिसाबै न'खर हिसाबै व्यक्ति हिसाबै पाप मावनायनिफ्राय गोबां साजा मोनदों थैनायखौ आजावनांदों एक्जेक्टलि दिनैबो जोंनि जिबनावबो गोबां समावहाय जोङो बेबादिनो जाथि हिसाबैहाय जोङो गोरोन्थि मावोब्ला दिनैबो इसोरा जाथि हिसाबैनो आलाय आथानि खालामो आरो बेबादिनो जाथिखौ हगारना होयो अब्ला मोनसे जाथिया बिराद सैसोनो गोनां जायो बिनिखायनो बे गासै जाथायफोरखौ हमजोबना आं बेखौनो थुलुंगानो हास्थायबाय फै जोङो बर' खृष्टानखाय जों इसोरखौ मोननायखाय जोङो बर' खृष्टान हिसाबै जों बर' जाथिखौहाय इसोरनियाव लाबोनो थाखाय आरो इसोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जों इसोरनियावहाय भरसा खालामनानै अरायबो आर'ज खालामबाय थानि जाहाथे जोंनि बे बर' जाथिया गुबुन जाथिनिफ्राय मुगैजानायनिफ्राय नाख्रेबजानायनिफ्राय जोङो उदां मोननो हानाय बादि इजराइलफ्रा जेरैबादि न'खर हिसाबै व्यक्ति हिसाबै थैदों इसोरनि बेबादि जेंना मावनानै थैनो गोनां जादों जों जेन इसोरनि जेंना बाथ्रा बुंनानै इसोरनि जेंना आखल खालामनानै इसोरनि बोसोननि जेंना जोङो मावनाय दांनायफोरजों खालामनानै इसोरनिफ्राय बेबादि गिथावथाव सैनांनाय एबा निदानफोरनिफ्राय खारग'नो हायो जोङो इसोरनि बोसोनजों जोङो थाबायनि आरो इसोरनि बोसोननि सिङाव थानानै जोङो बर' खृष्टान हिसाबै जों बर' जाथिखौहाय जोङो रैखाथि मोननो थाखाय इसोरनि फारसे आवगायलाङि खोनासंग्रा साफ्रोमखौबो बे गुसुं हिस्टरिकेल सारमननि गेजेरजों बोर थाथोंसै आं बेयावनो दोनथ'